मामि साफना लाबोदो, लाबो साफना लाबोदो, आं जि सुहैसै बैहाय दैयाव। साफुन गैयाबा आं बोरै जि सुहैगोन? नै लोगोफोर, लकेसना आं जि सुनो फैलायबाय। नै लोगोफोर, नै दिनैनि थफ्लाया जि सुनायनिया। नै साइकेलजों फैदों जोङो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो नायबाय। आसा खालामो मोजां दङ, जोंबो मोजाङै दङ। ओमफ्राय नै जि सुनायजों लोगोसे भिडिअ लानो होननानै लालायबाय आङो। लोगोफोर, नै फिसाजोआ मामि बाज्रुम जायो नामा बाव एथ' गोथौआव? नै मोखोना बिबार बारबाय, साखनद्रा बोथोर जासिगोन। हरदो सना साफुना, आं जि सुहैसै। हरदो मा, हर साफुना, हरदो बिनानै हरदो। फाग्ला हरला नै माबा ए हरदो, बोरै जि सुगोन आङो? नै दिनैनि थफ्लाया लाबोआय सना। आयै, बेखौ मानो नांगौ दा? मोदोम फुबाय था, आथिं फु दे। बाबाजों बावनो थाबाय था, बावनो आथिं फुबाय था बाबाजों थानानै। दिनै सुफैलायबाय लोगोफोर। बेसे दै खावनो, दैखराबो मोजां नङा नालाय, नङाबा मेचिन लासिगौ आङो लोगोफोर, मथर लासिगौ आं। नङाबा फैनाङा। दैखर मोजां नङैनि थाखायनो मेचिनखौनो लायाखै आं दाबो। दैखरा मोजां नङा ना लोगोफोर। औ मेचिन। आयौ, माथो गुसुथार, नोगोर गुसु गाजा गाजा। दै गायाबा बोरै सुगोन जिखौलाय? मानो दै खागोन मामि नुगासिनो दं फिसाजोआ अन्थाव बाथावनो। बाब्रिखौबो हास'गारना लाबाय नालाय नै आङो सिख्लानिफ्राय आं बेबायदि बाब्रि गरनै गरनै लायो, ओमफ्राय हास'फ्लांनानै लाबाय नालाय बाब्रियानो फैबाय थायो, फैबाय थायो। नै अ नै फिफाया भिडिअ लानो रागा जोंगासिनो दं। आं जि सुगोरसै लोगोफोर। मा जाखो? मा जाखो? मा जाखो? मा जाखो? बिफाखौ दै गानो लिंबोलायबाय नै आखला। आया आया आया, बिदि जायो। आया आया आया, मा मा? ओइ, बिदि नङा। नै गाखोलांफिनबाय बाबाया, गाखोलांफिनबाय। दारजा मारजा बाबाया। ओइ, बिदि नङा सना, दोनदो। सुगोरसै आङो जिखौ। आंहा सुखांबाय लोगोफोर। हनै बिफाया दा गावनि फेनखौ मैया खामानि मावनायाव खालार नांनाय बेखौ मानजिगासिनो दं ब्रासजों। आंहा सुखांबाय। बैहाय मामिनि जुथा मोनसे लामहैबाय, आंनि सेन्देल सुनांगौ। नै जिखौ सुखांबाय आङो। भिडिअ लालायबाय थायासां मेंनानै। जि सुनायाव बोरैबा लागोन, दैयावलाय सोर लागोन? केमेरामेन थाबासो जायोमोन, लाजायोमोन। ओमफ्राय हनै दाउलिबा जोंना माबायदि गेलेदों सना बानानै। ओइ, गेलेनांला, दोनदो, दोनदो, गेलेनांला, गेलेनांला, दोनदो। बिफायानो माबा हौवाबा बिराद मोजां मोनथारगौमोनदां, हिनजावसोना। ओमफ्राय हिनजावबाबो बिराद मोजां मोनखायो, बिराद अनो। ओमफ्राय माबा हौवानिबो फोरोंलाय लाङो एसे, गावहा हौवा जाहैबाय नालाय। नै बिफांफ्रा जा गिदिर गिदिरखा, सयथिबो आजां गाजांनो। थ' थांसै। ए सना, ओइ जिउ, नायलाय आंखौ, नों जि सुदों। नै लोगोफोर, दहायनो फैनानै जि जोम फोरानखांबाय, न'आव फैबाय। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाखांनानै जोङो दा दसे बिमायनाव थांब्रबनो नागिरदों लोगोफोर। गाबोन जों हाबा जाहैनो नागिरदों नालाय, ओंखायनो एसे शपिं खालायनो नागिरदों आरो। ओमफ्राय बिमायनावबो थांगोन जोंनि नायगाव बाजाराव दखान फिसा फिसौआव। नै बिफायाबो ओंखारखांबाय बिमायनाव थांनो। मामि, बेहा दख'नाखौसो गाननो, दख'नाया फाथं थं, बेखौसो गाननो बेहा। आयौ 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 आयौ, दा बिबनाव मोसागोन बागुरुम्बा। जिफ्रानो रानाखै नै दा बार बारनायजों गोग्लैजोबनासो थागोन ना मागोनथाय। आं खिलिप थेबजोब्बायमोन। गाबोन हाबायाव थांनो थाखाय नै दारि सिनबाय बिथाङा। एसे दारियानो गोलाव गोलाव जाथारबायमोन। आं लाजानो सुखुथारा, ओमफ्राय गावहा लायो। दारि लादावग्रा नालाय, दारि लायाबा बोरैबा अ साइस नुलायलायो, दारि लाबा साइस नुयो। नायनो गाज्रि नुया बांद्राय असाइसबाबो, हिसाबनि लाबानो जायो। जि गोलाव गोलाव लायो फाग्लासो मानसियानो। मामि दलथा सना, दलथा मा। जाबाय दा, एबारसो साफा नुदों। बेखौनो बायो सिननो नालाय, एबारसो आराम नुदों। दा सिननोनो बायो बियो, मा थबां दारि लानो मोजां मोनो। मबाइला लाइट होलायलायबावनायसो आंना। लाइट होबासो केमेरा मोजां नुग्रा। माबायदिथाय मबाइलानो लासिं सिं। बिदिनो खिथुखौ बयबो नुबाय, फेनबो गाना माबो गाना। ए। नुला। गाबोन हाबायाव थांनो शपिं खालायफैबाय नै, दखानानो बन्दसोमोन। ओमफ्राय दखानदारखौ फन हरनानै लेंहरदों जोङो मा मा शपिं खालायगोन नायसै। नै जोङो दख'नाफोरबो गोदान गानलांनो सानदों आरो। ओमफ्राय हाबायाबो गिदिरथारनो मालाय, ओंखायनो लाजिनो ओंखारलायनाय जोङो गोदान ड्रेस गानलांसै होननानै शपिं खालायनो फैदों आरो। नै लोगोफोर, गाबोन गानबा नुसिगोन होमबा दख'नाफोरखौ।